কিন্তু আজিলৈকে ইহঁতে প্ৰমোদ বড়ো আৰু মোৰ লগত একেলগে টেবুলত বহাব পৰা নাই আবসু প্ৰেসিডেন্ট সেক্রেটারি गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय आं दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे टपिकआनो जाहैबाय जोंहा गोबां बोसोरनिफ्रायनो बिटिसि एबा बिटिआर आव सोरबा UPPL सोरबा BPF बेबायदि राजखान्थिनि हान्जायाव गोबां दाङाबाजि जाबाय दंमोन बेनि सोमोन्दैनो आं दिनै एसे भिडिअ लाना फैबाय जाहाथे आंनि बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा गासिबो भिडिअ नायगिरि रायजो राजा आइ आफामोनाव आं निमाहा बिग्रोबाय आंनि बुंनांगौआ बिसोरदि जोंहा दिनै आं मोनसे भिडिअ नायनायाव नुदोंमोन जोंनिनो बिटिसिनि बारग' बिथांसि हाग्रामा महिलारि सारा गावनि खुगाजोंनो ससियेल मिडियायाव फैनानै एबा निउज मिडियायाव फैनानै बिथाङा बुंदों आं दासिमबो UPPL आरो BPF जों ज' लोगो जानानै जथायै गभर्नमेन्ट दानो आं दासिमबो राजि दं नाथाय दिनैसिम प्रमोद बड़ो बिथां गेदेरमा प्रमोद बड़ो सारा मानो दासिमबो आंजों टेबुलाव जिरायाखै एबा जोंनि बर' हारिनि अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबा एबसुफ्रा मानो आंजों दासिमबो टेबुलाव जिरायहोनो हायाखै बे बाथ्राखौ जोंहा बिटिसिनि बारग' गेदेरमा चिफ महिलारि बिथाङा बुंदों जाहाथे बे बुंनाय बाथ्राया बेसेबां थार आं बेखौ मिन्थिया अब्लाबो आं दिनै भिडिअ नुदों बेनि थाखायनो आंबो बुंबाय आरो जोंहा बिथां प्रमोद बड़ो सारा दिनैसिम मानो ससियेल मिडिया एबा निउसफ्राव फैनानै BPF आरो UPPL जों जथायै गभर्नमेन्ट दागोन मानो दासिमबो जोंनि BTR नि गेदेरमा चिफ प्रमोद बड़ो सारा बे बाथ्राखौ दासिमबो मानो बुङाखै बिथाङा आंनि बायदिबा जोंनि बर' रायजो राजा गासिबो रायजोफोरनि थाखाय जथायै UPPL BPF सोरबाया गोदान पलिटिकेल हान्जा बेबायदि एना एनि जायालासेनो गासिबो बर' रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय नोंथांमोना BPF UPPL जथायैनो गभर्नमेन्टखौ दानानै BTC एबा BTR खौ सालायलांनांगौ आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना जुदि बेबायदि गादि एबा गाव गावनि उदैनि थाखाय नोंथांमोना नायनानै जुदि बेबायदि सोरबाया UPPL सोरबाया BPF सोरबाया XNDP आदामोना मोनसे गोदान पलिटिकेल हान्जा दागोन बेबायदि जायोबा जोंनि बर' हारिया सानसे थेर बेथेर गावलांगोन जाहाथे बेफोरखौ खालामाबासिनो जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि एबा BTC एबा BTR नि गेदेरमा बिथांमोना जाहाथे जथायैनो BTC एबा BTR नि इलेक्शनखौ जयैनो दाफुंगोन आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय आरो आं बारा गोबाव बुंला रायजोफ्रा जाहाथे भिडिअखौ नायबानो जाबाय थ'दो बिदिबा भिडिअखौ नायलांनोसै তো সেইখিনি দায়িত্বটো লৈ আছে কথাও পাতিছে মোৰ লগত আবসুৰ প্ৰেসিডেন্ট সেক্রেটারি দীপেন বড়ো আৰু কনিম বসুমতাৰী দুইজনে আহি পেলাই মোৰ লগত কথা পাতিছে ইহঁতৰ কথাটো হ'ল দুটা পাৰ্টিয়ে মানে ইউনাইট হ'ব লাগে বা বড়ো জাতিয়ে ইউনাইট হ'ব লাগে সেইটো কথা লৈ পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰিছে কিন্তু ইহঁতে কথা দিছিল যে প্ৰমোদ বড়ো আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী এটা টেবুলত বহাব লাগে সেইকাৰণে ইহঁতে মোৰ ওচৰত আহিছিল যে হাগ্ৰামাই বা আলোচনা কৰিব না নাই তো মই কৈছোঁ মই কৰিম মই কনচেণ্ট দিছে মই কৰিম কিন্তু আজিলৈকে ইহঁতে প্ৰমোদ বড়ো আৰু মোৰ লগত একেলগে টেবুলত বহাব পৰা নাই আবসু প্ৰেসিডেন্ট সেক্রেটারি সম্ভাৱনা আছেনে নাই আগলৈ যদি প্ৰমোদ বড়োই মোৰ লগত বহে মোৰ আপত্তি কি থাকিব